माबा खालारखौनो नायबाबो फसाया आङो। दे जायखिया मोनसे लाबानो जाबाय ना। ओं आइयाबोथ' आरो सिम्पोलखौसो फसायखायो न'। बेखायनोथ' लादो माखौ लायो जायखिया। ओं ओमफ्राय आङो जरानिखौनो लाखानोसै नामा, मानो होनबा जों फैबायबो थानाय जाखाया ओरैनो। लादो दे होमबा। ओमफ्राय जोंहा इसा मामिनोबो लाखानोसै नामा, बेनाबो जों खनसे बायना होनाया बेल'सैसो, माबा हावै सेन्देलानो गैलालाय। इसा मामिनोबो लाखादो होमबा। दे माखौ फसाय लादो। नायनायाथ' नायो र', ओमफ्राय आं फसायनोनो नागिरा माबा जानला मानला। हावै सेन्देलखौलाय माथो बासिबाय थानांगौ जाखोरा, लाबानो जानायखौनो, आथिंसो सुखागोन ना। अब्लाबोथ' ना माबा आदा, नैबेबायदिखौनो आरो जरासे हरबावदो, जरानि लांखानोसै आङो। कालारखौ मोनसे बेलेग हरदो। दे जागोन दे। बेखौ आबायनो लाबायना आयै? ओं आबा, नोंबेनो नांगौ होन्दोंमोन ना, हावै सेन्देल गैला होननायखाय लाबाय। ओमफ्राय इसान, नोंनो लाथ'ला दे, नोंना आरो दंखायोना, मेरला बुरजा दंखायो माथो नोंनिया। आं लाखायाथ' आयै, आंनिया दंखायोना। ओं, ओमफ्राय इसाननोबो लानोसै, बेनाबो गैला न'? दे लादो मामबेर, गोबाव जायोना जोंहा। ओमफ्राय दामफोराबा बेसेबां होन्दोंमोन? बुरजा नङा बिनानाव, 250ल'। आयु आदा, हावै सेन्देलखौनो इमान दाम बुंबाय नोङो, खम जाया नामा? आरोथ' आं जराथामगोसो लागोन। खम जानाय नङालै बिनानाव, जोंहाबोथ' आरो लस जायोना। जेबो लस जाया दे, 150नि हरदो। जानाय नङालै बिनानाव, खमद्राय जायो जोंहाबो। एसे खमायनानै हरदो आदा, मिलायनानै, बांद्रायथारदोंना दामाबो। दामानो खमखा, आरो माथो खम खालामबावनो देनाय। अब्ला खम दामिखौनो लांदो बिनानाव। अह आदा, ओमफ्राय आं जेखौ फसायदों बेखौसो लांगोन न'? दे ना, बांद्राय बुरजाबो खम खालामनाङा दे, एसे एनै खम खालामदो। दे माब्लाबा फैबावगोन ना आङो बायनो, आरोथ' आं फैबावगोन ना नोंनियावनो बायनानै लांबावगोन माब्लाबाफोर। दे बेखौनो खम खालामबाय थाबाव नामा, लादो जायखिया। फंबाय नंगौथ' र', दामानो खमखा। नुबाय दा नोंनाबो, एसे एनैया खम खालामखानांगोन न'? दे आदा, जेबो नङा दे, हरदो ना, 150निनो हरदो दे। आरे बिनानाव हानाय नङालै आं हरनो। दे 20 थाखा खमायनोसै दे आं अब्ला। 150निनो मिलायदो ना आदा, आरोथ' जराथामगोसो लादों। आं बुंबाय न', माब्लाबा फैनानै नोंनिफ्रायनो बायबावगोन आं आदा। बिनानाव मा जाबावगोन नोंजोंबो। दे अब्लालाय दे, 150निनो लांदो। माथो दासो दामा मिलायदों। मा जाबावगोन आरो नोंजोंबो। दे लांदो दे बिनानाव, लांदो। बेहायबोथ' गैया, बिदिबा अबावथो थांमारखो बेलाय गथ'आलाय? बुंखादोंमोन आङो जेरावबो दा थां होननानै। र' ओरै एसे नागिरलांबावनि आङो, सोरनावबाफोर थांदों नामाबा। बिस्रा मादै लाहानावसो फैदों नामाबा नानिया। खेबसे सोंनाय नायना नायनि र'। मादै ए ओं, मा खालामदोंमोन मादैया? नै ओंखाम जागासिनोमोन आङो, बेखौनो सोर फैदों नोंना नायफैदोंमोन आङो। जानायावसो डिस्टार्ब खालामनाय जाबाय आंहा। दे जेबो नङा दे, ओमफ्राय मामोन नानि? माबा मादै, जोंहा नानियासो नोंसानाव फैबाय बायदोंमोन नामा? नोंसानि जिरि नानिया? ओंहोथ', फैयाखैथ' जोंनाव। मायो? नोंसानावबो फैयाखै? ओमफ्राय मानोबामोन, रानिया गैया नामा न'आव? गेलेनोसो थांदोंमोन मानसिया, गैया, ओमफ्राय ओंखाम जानोबो फैयासै माथो दाबो। बे रानिजों थांदोंमोन। आय' हामबा बे रानि मोनहानावसो थांदोंदां। जानोथाय, बिफाया नायनो थांदोंमोन, थिनहरदोंमोन आङो। उन्दै मानसि, खिजानि दखानफोरथिंसो थांबाय बायदोंदां, मेथाइ जानोफोर। ओरै लामा खिजायबो नायजोब्बायमोन आङो, गैया माथो। आय' हामबावहाथो थांखो होमबालाय? र' होमबालाय मादै, आं दखानथिंजायबो नायना फैनोसै खेबसे, गोसो मोनस्रानो। दे अब्ला नानि। ओं दे मादै, होमबा थाथ'दो, आं नायबावनोसै ओरैथिंजाय। न'आव फैनायाबो नै दाख्लैसो फैयाखैमोन होनबा? बेनोथ' मादै, नै दाख्लैसो फैदोंमोन, बिनिखायनो आं न'आव दोननो बायो बे गथ'खौबाथाय। दे मोनगोन दे, अबेबा खाथियावनो थांदों बियो, नङाबा बै गामि दस्राथिंजायसो थांबाय बायदों नामा? जानो। आच्छा रानि, बिथिं थांनांगौ न'? बिथिं थांनांगौ। दानालाय रानि?
नोंखौ लाना थांसै आं किडनेप खालामनानै बे गथ'खौ लानानै दस्रायाव हैबाथ' बाब बिराद फैसा मोनगोन आं रावबो नुयियावनो बस्थायाव सोनांसिगोन गथ'खौ दालाय सोर मिथिबावनो बे बस्थायाव दि मा दं बाजै जोंना नानिया नोंसिनाव दंना गैयाथ' आगै दिनै जेरियाथ' फैयाखै जोंनाव मा जिरिया नोंसिनाव फैयाखै ओंहो आगै फैयाखैथ' दिनै ओमफ्राय नोंसिना नानियालाय रानिया दंना न'आव दङथ' रानिया न'आवनो र' लिंहरनि आङो नै रानि आइ ओरै बाहेरायाव फैनाय रानि जोंना जिरिया नोंजों गैयामोन जानु जिरियाना दङमोनथ' आंजोंनो ओमफ्राय आङो दखानाव थांदोंमोन ना दहायो आं मेथाइ लायदोंमोन ओमफ्राय दसे नेथ'नो थिनबाय आङो नेयासैनो माथो मा नोंजोंबो गैया बिदिबा ओमफ्राय दादि बियो थाङाखै नामा जिरिया न'आव गैयाथ' नानि नोंजोंसो दं नंदोंमोन आं बेखौनो बहायथो थांखो बेलाय जानोबा बाजै बेखौनो रानिजोंसो दं नंबाय थादोंमोन आं आयौ बहायथो थांखो उन्दैया बिदिबा दे होमबा बाजै आं दस्राथिं नागिरबावनि र' दे जागोन दे आगै उनाव रानिया न'आव फैबा खबर हरबानो जाबाय बहायथो थांखो बेलाय ओमफ्राय नानि जोंनि जिरिया अबेबा थांनो होनदोंमोन नामा जेबो होनाखैमोनथ' न'आव थांनोसैसो होनदोंमोन आंखौबो लिंदोंमोन बियो दाथ' होमबा बाजै सोरहानावबा थांदोंदां आगै मोजाङै बयनावबो सोंहैसुन नायनि र' इसानाबा थांदोना बिदि र' ओमफ्राय बरसा जोंहा साइकेला माथो जाखो बानायहोबाय जाबायदि भिरना दखानानो बानायथ'वाखैमोन माथो आयौ बिदिबाथ' मा जाबावगोन दिनै रिक्साजोंसो थांनांसिगोन नामा बेनोथ' रिक्साजों थांनांसिगोन जों जेबो नङा दे आरो दखानाबो मानो भिर जाया जानो दिनै दिनैथ' हाथायबो जाहैबाय बेखायनो भिर जादों बियो दे दायो बेलासिफोराव लांफैबानो जाबाय जोंहा ओमफ्राय परथाफोर जालांसै नामा ओंखाम उखै सोनाय मोनबाय आंखो नंगौना ओमफ्राय बे जों जाबाय थाग्राया बेहायनो थांसै नामा ओरैनोबाबो गोबाव जाखाबायमोन थाङिया ओमफ्राय जेबो नांखालामोन दा लाखाजोब्बायमोन ना नांगौखिनिखौ लाखाजोब्बायमोन माथो लाबावनो आरो दे होमबालाय थांसै आरो माथो परथा गुदुं गुदुं जालांसै जोंहा न' ओमफ्राय जों न'आव थांसै दा ओंथ' आबा न'आव थाबो माथो गासैबो लाखांजोब्बाय ओमफ्राय नोंनोसो माबाफोर नांगौमोन नामा आबा आंनो जेबो नाङाथ' आं ओरैनोसो फैदों नुबायना जोंहा फिसालाया मोजांखा माथो थुदोना ओमफ्राय थांसै ओंखाम उखैसोबाय आंखो जेरैहाय माथो जाखो जोंहा आबैया मोनबाय गैया आयै माथो ओरैबो नायजोब्बाय आङो बहाथो थांखोथाय जोंहा नानिया आयै आंनि फिसौलाय होमबालाय बहाथो थांखो बियो ना सोरबा दस्रा लोगोनावसो थांबाय बायदों नामा बिहामजो ओमफ्राय माथो रानिजों दङमोन होनलाय बिसिनाव थांना नायनायबाय दंना गैयाबा सोमखोरा थांदोंमोननो आयै बिसिनावबो गैया होनदों माथो दायो सोमखोरा दस्रा फारसेथिंसो नायनो थांदोंमोन आं बैखिजाय नायबावनोसै नामा आयै दे होनबा जेरैहाय आंबो नै न' खाथियाव एसे नायनि सोरनावबाफोरसो दंहैयो नामा जोंहा नानि आबैया बहाथो थांखो होमबालाय आंनि फिसाजोआलाय जेरैहायानोथ' बहा थांखो होमबालाय हाबाब जेरै आबैयालाय बहा थांखो जों साहा लोंबाय थाग्राया मोनफैलायबाय नै बेनिफ्रायलाय साबसिन माथो दंना बेखौलाय आरो बोरै बावनो हानो जोङो गोदोनिफ्रायनो बेवहायनो लोंबाय थाग्राखा सानैजों दे बेहायनो माबा मोनसे जानानै थांसै न' ओमफ्राय आयै बेयाव चावमिन मोनो आरो आबाइसान मानो मोना जानांगौ दिनै बेहायबो मोनो दे चावमिन जानोबालाय दे होमबा मा जानो फैद' बेवहायनो जिरायनोसै ना आबा ओमफ्राय इसान मा जागोन होनदोंमोनलाय नों चावमिन जागोन होनखाबाय इसानाबा मादि गोथाव मोनो नोङो चावमिनफोरखौ जानो ओमफ्राय आं गोथाव मोनो बायो दे
दे होमबालाय आबा ओमफ्राय खिन्थु फुल प्लेट मोनजाया दे हाफ प्लेटल' जा दे जागोन आरो बेफोरबायदिखौ बांद्राय जानाङा ना आबा उदै गाज्रि जागोन नङाबा दे होमबालाय चावमिनखौ बानायनो थिनहरदो बेनो ओमफ्राय नोंलाय माथो जानो जोंनो पर'था ओमफ्राय बे घुगुनिखौनो बिहरला बायदो नामा ओरैनो एसे जाना थांसै दे होमबालाय बिहरनि आं र' ओमफ्राय सानाबा दा माथो मोनखो नोङो हाथायाव फैफानानै दालायथो मेथाइ मोनजासिगोन ना आयै मेथाइखौलाय ओरैनोबाबो लांखागौमोन माथो नों फैयाबाबो ओमफ्राय दाबो लाबोआ जों बिहरनायखौ दा लाबोगोनहाय आबा र' एसे नेनांगोन ना चावमिनखौलाय बानायबासो जागोन दा गुदुं गुदुंनो ओमफ्राय चावमिना जायाखै नामा दाबो दसे नेथ'नांगोनसो होनदों माथो इयो नेबावबाथाय गोबावसिनसो जाबावगोनदां जोंहा आरो इसान बेखौनो जाथ'दे आबा दे एसे गोबाव जागोननो दे होमबा गोथावना इसान बांद्राय गोथाव नङा माथो आयु गोथाव नंनाय नङि गासिबो बासिजोबथार नोंसालाया दे आबा ओंखाम उखैगाथों एसे जाना होथार दे ओमफ्राय जोंहा इसान लाबाय आइ ओमफ्राय गावदांबोथ' लानांगोन ना एसे लाया जायो नामा सोरबा माबा मोनसे बानायनो थिनखाबाय आं लाङाबा ओरैनोबा बिहर खालायलायदों जोंहा मामिया गैलाहाय आबा सना माला मोनजाबावगोन नोंहा चावमिना दाबो जाया आयै आं बेयाव जालाथ' लानानैसो थांसै आं न'आव आदारा न'आवसो लांसैलाय दे होमबालाय ओरैनो नेनोबो बाखाबाय आङो दे होमबा बुंहैफिनदो बर'सा न'आवसो लांसैनो जोंहा आबाया दे जाग्रोदो बेखौ दा बुंहैसै आं नै फाङासिङा दा बेफोरखौ लांला जोबथारदो आरो बे बहि खाथा थिं बथल बथाफोर गैया नामा बिनानाव बेफोरखौबो लांजोबगोन आङो दङबा गैया दा नैबे सेर गंनै बायनायल'मोन बेखौनो लानानै थांदो दे न'आवबो दोनबाय थानो बायो आङो बायनायफोरखौ अ दे बिनानाव लांगोन दे आदा बे बस्थायालाय मानो मावदों हनै बस्थायाथ' मावगासिनो र' मावाखैथ' बिनानाव बे भाङासिङा दोननायसोमोन आङो माबा बायला बायलिफोर बे एसे दोरोदनानै मावदों खोमा आच्छा बहा थांखो जोंना नानियालाय दे होमबा आदा बेखौनो लानानै थांदो दे जागोन दे बेखौसो लोगो मोनलायबाय आरो बेखौसो नुलायबाय दानाबा बहा थांखो बे जोंना नानियानोथ' आयु ओइ मोदायनि रानि आद' माथो दिनैलाय मोखाङानो सोमथार दाखा जोमै बायदि नोंजों मतलब नोंजों रायलायनो नोंजों नांलायनो आंनाव दिनै टाइम गैया मिथिद' इयो मानोसै आरो नोंहा गाबागाव फाङासिङानि बेफार खालामनायाव गोसो हो मिथिद' सुजु ओरैनोबाबो नोंखौ फाङासिङा बेफारि साइज नुखायो माथो नै नोङो मोदायनि रानि जुदि नोंखौसो समायखागोन आसे फाङासिङा लहा प्लास्टिक जुदि नोंखौसो बादाम बेफारि साइज नुखायो माथो थां नोंहानो फानहैथां बादाम दे आरो उनाव फाननाय जायोबा खबर होगोन दे आं नोंनो दा बर्थमान सोलाबथ'वा आङो जेबो नङा दे बादाम बेफारिबो जाजायो उनाव खबर होगोन दे आङो नायगोन आं नोंखौ जुदि बाब्रे बिनानाव माथो मार गाज्रि खालामलाय बियो बिराद गाज्रि खाम माब्लाबाफोर बिसोरो फाङासिङा हरनो नागिरबा लांनाङा आदा मिथिद' बिसिनिखौ दालांखा दे जागोन दे बिनानाव दे आदा माब्लाबाफोर फाङासिङाफोर ओंखारबावोबा दोनगोन दे आङो हरनो दे अब्ला आं थांदिनि